माबा बेंथारबो दामबाय माबाय हाबासो जाफिननाय बायदि मोनलायलांबाय आं ओमफ्राय बेसे गोबाव मोनगोनथाय आंथ' नुबाय नेपालिबो दं बर'बो दं नेपालि भाषा जानलायना हो नामुंदां मालाय नेपालिफोरबो दं आंथ' नेपालि रायलायनो रोङा ना दाना बे बिटिनि सोरां क्लाबनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बिसिम लेंहरनायनि थाखाय लोगोसे जोंहा सांग्रां सार दंफैयो जोंनि बिटिआरनि मानगोनां सिएमनि ओएसडि बिथांनिसिमबो गोजोननाय बावहरबाय लोगोसे साखाथियाव जिरायनाय मानगोनां आरो जोंहा माखासे जोंनिनो आबसुनि मानगोनां प्रेसिडेन्ट दंफैयो बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफोर लोगोसे ओरैहाय दङ बिटिनि ओनसोलनि रायजो राजाफोर खोनायाखै नामा नोंसोरलाय खोनादों ओमफ्राय दाना जोंहा नै फंबायफोर गावसिनि गेलेनायखौ मोजां मोजां देखायनानै मोजां मोजां हिन्जाव लानो लुगैनायफोर दङ बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरबाय दा आङो मा खालामबावनो बे बिटिनि ओनसोलसिम माब्रै सफैखो बेखौसो आं बुंनो नागिरदों फंनैसो बाथ्राया जाहैबाय आंनाव फैसा गरसेबो गैयामोनलै ओमफ्राय मैया थाग थिग जों लागोआव मोनसे बे बिरफुं बाहायनो थैब्लाबो जेना सिनेमा जादोंमोन ओमफ्राय आंना उन्दैनिफ्रायनो मोनसे हुदा दङ बे सिनेमा जायोब्ला बेला फुङाव फैनानै मानसिफोर जिरायनाय जिगाबखौ बोखारलाबायनाय थाइसे थाइनै खनथ'लाबायनाय दा बिदिनो थालाबाय थानानै सिनेमाथ' जोब्बाय फुङाव 4टानो खारबाय आं जंफैबाय थाबाय दिनै फैनोथ' गारि थाव सोनो गैया ड्राइभारा मालाय थाव सोनो बिथारो ओमफ्राय फुङाव 4टायाव फैनानै मानसिफोर जिरायनाय जिगाबखौ जि एरला फैबाय आङो थाइसे थाइनै सिनेमा 10 थाखा गलांनाय 500 थाखा जाहैबाय 500 थाखा मोनबा हनै मनिसा बिनानावनाव 500 थाखा लानानै 1000 जाहैबाय बेजों थाव सोना फैबाय दहाय मा जादों मोनथिगौ बिटिनियावबो फाग्ला उन्दैफोर दङ बेनो जाहैबाय जोंथ' लामा आन्दायबाय हावनिबाव सासे उन्दै लोगो मोनदां उन्दैनाव सोंबाय आं गारिनिफ्राय ओंखारनानै ओइ बाबु बे लामाया बहा थाङोब्रा होनना सोंदोंमोन आं जानलै सानावथ' बावनो थायो मोनावसो बहा थाङोथाय नै रावा फाग्ला ओइ सोरफोरा आंखौलाय बोरबब होनबाय आं आफा होनदों आफा नोंफा नामा मा अनन इस्लारिलै नै ए नोंथांखौ दाहायसो मोनहैगोन आं होनना ब्लड फैदां गपाल बाहादुरनि हानिमन बे नेपालिफ्रा बुजिना बुजियाब्रा बुजियो तारमाने सासे नेपालि माहाजोन दंथारो हा मानसिया बिसि थैजाबाय फिसाला सानै दं फिसालाफोराव दाखायबाय थायो हिन्जाव लाफिनसैलै फिसाफोर होननानै बे बोरायखौ हाथारलालै होननानै फिसाला सानैजों दिसर लानानै मा खालामखो हिन्जावखौ लाफिनदो नों फाग्ला बोराय जाहैबाय आरो दाना लाबायबो लानायनि बोराया होनदों ओइ बोराया लादोंबो बे नेपालिनिफ्राय हिन्जावफ्रा मोसौ गुमोना बेखौनो लाबाय बोराया हाबा जानायनि सिगां बुंदों बोराया बोरै हाबा जाखांबा आं नोंनो मोनसे बुस्थु होगोन हानिमुन होगोन हानिमुन जाहैबाय दाना बै जयगाव फुनसिलियाव थांबायनो हरथाम हरबाय बुरिया सानबायनो बे बोराया आंनो हानिमुन होनो नागिरदोंमोन दाबो होआ बेलाय सानगासिनो आरो दाना उनावहाय गोसो मोनथा सोंबाय जाहैबाय ओइ बोराय नों आंनो हानिमुन होनो नागिरनाया मा दाबो होआ बोराया गल'नायबाय हाब जाम्बि बे सानैजों सानथाम सानब्रै बे फुनसिलियाव थानायनानैथ' हानिमुन ना जाबाय जाहैबाय बोराया गल'नायबाय जाहैबाय ए माथो बिदिसो बेबादि आरोना दाना आं सेंग्राफोरखौ खावलायदों हो जा बिथांमोना दासिमबो हिन्जाव लाथ'वाखै हिन्जाव लायिनि सिगां माब्लाबाबो आलना फालं काप ट्रे बायदि बायदि सोरजिनाङा मानो होनोब्ला हाबायावनो बेफोरबायदि जिनिसा न'जाबखोलायनो मोनजोबखायो ओंखायनो हाबानि सिगां बे आलना फालें बिदिनो काप ट्रे बिदिखौ दाबाय लानाङा हाबायाव नुवाखै आंनाव मा जादों बिटिनिनिफ्राय सानै सेंग्राफोर थांदोंलै सानै नामखौ बावदों नैबाव दङ र' आङो फरायनानै होखानाय नङाबा बिसोरनो जाहैनानै आं हाबाखौ नस्थ' सन्द्र खालामदों र' साना र' हो रायजोफोर बिसोर नामखौ आङो नागिरनि बाहा दङ बिसोर नामा
थारमाने ओरैबादि गिदिर गिदिर थफ्ला लांबाय बिसोरो ओरैबादि गिदिर गिदिर थफ्ला लांबाय प्रकाश बसुमतारी होनोलै मानसिया बाहाथाय बहा दंथाय ओमफ्राय सासेया नै सान्तिराम मुसाहारि दङ बहा दंथाय फाग्लाफ्रा जा गिदिर गिदिर लांबाय जिनिसखौ जा गिदिर गिदिर लांबाय उनाव नायबाय बेसेना 80 थाखा अबा 60 थाखा बेल' आरो थारमाने बाहा मानसियालाय बाहा दं ओमफ्राय मोनसे जाथाय जायो जोंनि गामि ओनसोलाव सोरबा सोरबा बिहामजो गोनांफ्रा मोनथिगोनदां थारमाने सोरबा सोरबा बिहामजोफ्रा बिहावनि नामखौ मख'ग्रा दं एखमबा बागदावब्ला बिहावनि नामा बावदाबा आयौ बावदा होनलायलाया होनबा दा सानसेखालि बिहावा जोगोनार नामा जोगोनार गाइखेर बोयो बिहावा बिहामजोआ ओइदिनखालि फुजा होनो गाइखेर नांगौनो हाखु दाखु लामायाव फैबाय बिहावा साइकेलजों गाइखेर लानानै बाजाराव फानहैगोन दाना नुहुरनानै बिहाव नामा जोगोनार नालाय गाइखेर फवासे नांगौ ओइ आफा बे जोगोनारा फवासे होलांहाय जाहैदों बे जोगोनारा फवासे होलांहाय जादों बिहावा गल' नाहरदोंसै आरो थारमाने नै आफा बे गाइखेरा फवासे होलांहाय होनना बुंदोंमोन दाना उल्था मा जाबाय नै आफा बे जोगोनारा फवासे होलांहाय जादों जाहैदों बावद्रायबाय नामाब्रा र' एसे बावनां रानदों असायबासैसो आरो थारमाने हिनजावफ्राथ' फसायखाया ओरैबादि माइक एनाउन्स होनानैसो आङो हिनजावखौ मोनदों थारमाने सानसेखालि हिनजाव मोनथारैनि सासे लोगोखौ लानानै थ' माइक खानानै माबादां उमुकनि फिसाला ओरैबादि हाबा मोनाखै सिबा हाबा लाबावनो होननानै पार्टि बोरैबा सोरबा फिसाजो सोरा दंमोन बेनो हरगारलायबाय आरो आंनाव दा जेखि जाया मानो दा दसे उनाव फैफिनगोन नङा होमबा टाइमाबो गैला नामा ना गाज्रि होनदों दोनथ'नोसै नङा होमबा दाहाय मोसादिनै नामा गोजोन्थों बिथिंनि रायजो राजाफोरनिसिम लोगोसे अर्गेनाइजार लोगोसे सांग्रां बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरफिननानै आंनि जे दसे समनि पारफरमेन्स बेखौ नोंथांमोननिसिम बावहरफिननानै गोजोननायखौ बावहरनानै आङो आंनि